गासै नायगिरि लोगो नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल यूट्यूब चेनेलाव बरायबाय। दा आं दङ चिरां डिस्ट्रिक्टनि नैबे हाग्रामा ब्रिजआव। बे हाग्रामा ब्रिजआ गासै 1200 मिटार। बेयो चिरां डिस्ट्रिक्टनि जा नोंथांमोना 30 नं राजा लामा सापागुरिनिफ्राय गासै 7 किलोमिटारनि गेजेराव बे हाग्रामा ब्रिजआ दङ। बे हाग्रामा ब्रिजआव जा आइ दैमा दङ, बे आइ दैमानि सायाव बे हाग्रामा ब्रिजआ दङ। आरो लोगोसे नोंथांमोना थांनाय बोसोराव खोनादों जानांगौ दैजिं फेस्टिभेल जादोंमोन। बे बारावबो बे दैमानि सेरफाङावनो दैजिं फेस्टिभेल्सआ जानोसै। फैगौ 27 डिसेम्बरनिफ्राय फैगौ जानुवारिनि 7 सिम 2019 जानुवारि 7 सिम बेवहाय दैजिं फेस्टिभेल्सआ जागोन। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, दानिया आं फैयै फैयै नैबे हाग्रामा ब्रिजनि गेजेर बाहागोसिम सफैबाय। नोंथांमोना नुनो मोन्दों दालांनि सोनाबथिंजाय बै गुवार एरियायावनो फैगौ जानो गोनां दैजिं फेस्टिभेल्स 27 डिसेम्बरनिफ्राय फैगौ 2019नि 7 जानुवारिसिम बेवहाय दैजिं फेस्टिभेल जागोन। थांनाय बोसोरावबो बेवहाय दैजिं फेस्टिभेल्सआ जादोंमोन। बे खेबावबो साननैनि गेजेरावनो बे दैजिं फेस्टिभेल्सआ स्टार्ट जासिगोन। बेवहाय सारा भारत नाङैनो, सारा आसाम नाङै, सारा नर्थ इस्टनि गोबां नायगिरि बिथांमोना बे दैजिं फेस्टिभेल्सनि नुथायखौ नायनो फैगोन। लोगोसे बे दैजिं फेस्टिभेल्सआ जोबोर मोनसे मोजां फेस्टिभेल्स। बेवहाय गोबां आयदानि सायाव गोबां नुथाय नोंथांमोना नुनो मोनगोन। हेलिपेड सार्भिस, इलिफेन्टा साफारि बायदिखौ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन। लोगोसे बे खेबाव गोबां बलिउडनि स्टार बिथांमोनखौ बे दैजिं फेस्टिभेल्सआव लिंहरनाय जादों। खोनानो मोननायाव गोबां बेसेन गोसा जा गायक, जा रोजाबगिरि बिथांमोना फैगोन। लोगोसे WWF गेलेग्रा बिथां खालि बिथाङाबो बेवहाय फैगोन होननानै खोनानो मोन्दों। लोगोसे बेबायदिनो गोबां स्टारफोरा बे दैजिं फेस्टिभेल्सखौ नायनो फैगोन। लोगोसे बिथांमोनखौ लाइभ पारफरमेन्स नोंथांमोना बिथांमोननि लाइभ पारफरमेन्सखौ नुनो मोनगोन। बेनिखायनो फैगौ 27 डिसेम्बरनिफ्राय नोंथांमोनखौ बे दैजिं फेस्टिभेल्सखौ नायफैनो थाखाय बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों आं खावलायहरबाय। लोगोसे बेबायदि नर्थ इस्टनिनो सबनिख्रुइ गेदेरसिन बे दैजिं फेस्टिभेल्सआ। बेखायनो नोंथांमोना बेसिम फैनानै नायफैनो हागोन। लोगोसे गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनायनिबो बेवहाय जा नुथाय बेयाव नुनो मोनगोन। लोगोसे दालांनि बे सानजा साइडथिंजाय गासै पिकनिक स्पटफोरखौ खालामनाय जादों। लोगोसे गासै जा दैजिंनि फेस्टिभेल्स बेनि गासै एरेन्जमेन्टआ दालांनि सोनाबथिंजाय जादों। दानिया बै गाहाय बाहागोआव थांनानै आं गासै नुथायफोरखौ नोंथांमोननो फारि फारि दिन्थिनो लादों। लोगो नोंथांमोन, दानिया आं फैयै दैजिं फेस्टिभेल्सनि जा जानो गोनां मेन स्टेज बेनि सिङाव हाबफैबाय। दानिया नोंथांमोननो केमेराजों आं दिन्थिनो लादों समायना नैबे दैजिं फेस्टिभेल्सनि सिङाव समायना रमायना गंसे बर'नि न'खर बेवहाय दिन्थिफुंनो लादों। बेनि गासै नुथायखौ आं बे भिडिअआव कभार खालामनो लादों। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, दानिया आं बे दैजिं फेस्टिभेल्सनि सिङाव थानाय नैबे गंसे बर'नि न'खराव हाबदों। बेखौ समायना बे बर'नि जा जोंनि
गोदोनिफ्रायनो सानजाथिंजाय जोंना बाख्रि न'आ थायो बेनि बे नुथायखौ दिन्थिदों लोगोसे बेवहाय समायना रमायना बे न'फोरखौ गोदोनि जा थोरिजों लुनाय न' बेफोरखौ बेवहाय मोनसे कालचार हिसाबै हारिमु हिसाबै दिन्थिनो लादों बेवहाय समायना रमायना थोरिजों गासै गंब्रै न'खौ लुना दोनदों बेफोरो नोंथांमोना भिडिअनि हेफाजाबजों गासै नुथायफोरखौ नुगासिनो दङ लोगोसे नैबे जा बर'नि उवाल बुङो बेखौबो समायना रमायना साजायना दोनदों बे बाख्रि न'नि सेराव लोगोसे नैबे बन दोनग्रा न' बेफोरबायदिनो बेवहाय समायना रमायना डिजाइन खालामनानै दोनदों लोगोसे बिथाङा दासान्दि बे न'खौ साजायनायाव बेस्थ' बिथाङा गासै डिजाइनिंफोरखौ खालामगासिनो दङ लोगोसे नैबे जों खफ्रि होननानै बुङो बेखौबो बे बाख्रिजों साजायना दोननाय जादों समायना रमायना नुथाय बियो लोगोसे नैबे बाउन्डारिनि साइडथिंजाय खरसे फुख्रिनि महर नोंथांमोना नुनो मोन्दों लोगोसे बे भिडिअनि हेफाजाबजों आं बे लुनानै दोननाय गासै न'नि जा बाउन्डारि बेजों समायना रमायना डिजाइन खालामना दोननाय बिबार बागान लोगोसे बाथौ थानसालि बायदिखौ कभार खालामलांगासिनो दङ लोगोसे नैबे साहाथिंजाय गाहाय न'मा न' लांगोनानि सेराव समायना रमायना दैखरनि महरखौ बेवहाय दिन्थिनाय जादों बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों केमेरानि हेफाजाबजों नैबे दैखर टेम्परारि दैखरब्लाबो बेवहाय दैनि बेबस्थाखौ खालामदों लोगोसे नैबे दै थांनानै जमा जाग्रा नाला मुथुथे बेवहाय बर' न'खरनि जा कालचार बर' न'खर गंसेयाव जेसेबां थानांगौ बे गासै पिक्चारखौ बे दैजिंनि जा मेन स्टेजनि सिङाव थानाय नैबे बर'नि न'खर बेवहाय दिन्थिनाय जादों लोगोसे जोबोर समायना बेवहाय आर्टिफिशियेल जेबो बानायनाय जायाखै गासै न'खरफोरा थोरिजोंनो बानायनाय नालाय जोबोर समायना नुथाय नुदों नोंथांमोनाबो बे समायना नुथायखौ फैगौ 27 डिसेम्बरनिफ्राय जानुवारिनि 7 2019 सिम नोंथांमोना बे दैजिं फेस्टिभेल्सआव फैनो हागोन नायगिरि लोगो नोंथांमोन नैबे दैजिं फेस्टिभेल्सनि जानो गोनां जा मेइन स्टेज बेनो नोंथांमोना केमेरानि दिन्थिनाय नुगासिनो दङ बे दैजिं फेस्टिभेल्सनि जेसेबांखिनि प्रग्राम जागोन बे मेइन स्टेजनि हेफाजाबजोंनो दिन्थिनाय जागोन नोंथांमोना नुनो मोन्दों बे कनस्ट्राक्सना सोलिगासिनो दङ गासै साननैनिल'सो सम दंसै बिथांमोना बे कनस्ट्राक्सन खालामनायाव जोबोर मुखुब गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दानिया नैबे आइ दैमानि सायाव बानायनाय दैजिं फेस्टिभेल्सनि औवाजों बानायनाय नैबे ब्रिजनि साजों आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों नैबे आइ दैमानि सायावनो दैजिं फेस्टिभेल्सआ फैगौ 27निफ्राय स्टार्ट जागोन बेयो औवाजों टेम्परारि माने नायनो फैनाय बिथांमोनखौ दैमाखौ बारहोनो थाखाय बेबायदि औवानि ब्रिजखौ खालामनाय जादों समायना नुथाय बे साननैनि गेजेरावनो बे समायना नुथायखौ नोंथांमोना नायफैनो हासिगोन नोंथांमोना नुनो मोन्दों गासै दैमानि सायाव बेबायदि नायगिरि बिथांमोननो थांलाय फैलायनि थाखाय टेम्परारि औवानि ब्रिज खालामना होनाय जादों आरो दा गासै कनस्ट्राक्सनफ्रा सोलिगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोन्दों बै कनस्ट्राक्सन खालामनाय लोगोसे बेवहाय जोबोद समायना नुनायनि मोनसे जाहोनानो जाहैबाय बे दैमा आरो लोगोसे बे हाग्रामा ब्रिजआ दासान्दि जोबोर पपुलार बेयो आइ दैमानि सायाव थांनाय बोसोराव बिटिसि सोरखारा मोजाङै मोजां बे दैजिं फेस्टिभेल्सखौ सालायलांदोंमोन बे खेबाव नाथाय आसाम सोरखारजों लोगोसे बिटिसि सोरखारजों लोगो नांना बे गासै फेस्टिभेल्सखौ सालायलांनो लादों बेवहाय गोबां बलिउडनि स्टार बिथांमोना फैगोन लोगोसे सारा भारत नाङैनो सारा आसाम नाङैनो सारा नर्थ इस्टनि सुबुंफ्रा बे दैजिं फेस्टिभेल्सखौ नायनो फैगोन लोगोसे बे दैजिं फेस्टिभेल्सआ जोंनि नर्थ इस्टनि सबनिख्रुइबो देरसिन फेस्टिभेल्स बेवहाय हाग्रामा ब्रिजनि साखाथियाव बे जा आइ दैमा दङ बे दैमानि सेरफाङावनो बे गासै एरेन्जमेन्टखौ खालामनाय जादों बे खेबाव 27 डिसेम्बर 2018निफ्राय फैगौ 2019नि 7 जानुवारिसिम बे फेस्टिभेल्सआ सोलिलांगासिनो थागोन नोंथांमोना बै केमेरानि उनथिंजाय नुहुरदों रोमै रोमै बै हाग्रामा ब्रिजआ बे हाग्रामा ब्रिजनि सोनाबथिंजायनो गासै फेस्टिभेल्सनि एरेन्जमेन्टआ जागासिनो दङ फैगौ 27निफ्राय नोंथांमोना बेवहाय नायफैनो हागोन बेनि समायना महरखौ नुनो मोनगोन दासान्दि कनस्ट्राक्सन सोलिबाय थानायखाय गासै नुथायफ्रा समायना जाजोबाखैब्लाबो जेसेबां हायो आं बेखिनिखौ दिन्थिनो लादों
गासै नायगिरि लोगो नोंथांमोन बे दैजिं फेस्टिभेल्सनि जा आपकामिं ब्लग्स भिडिअ बेखौ नोंथांमोना खोन्दो बाय खोन्दो नुनो मोनगोन मानो होनब्ला मोनसेल' ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों बेखौ दिन्थिजोबनाया पसिबल नङा मानो होनब्ला बेयो जोबोर गुवार एरिया बेखायनो आं भिडिअखौ काट खालामनानै लागासिनो दङ बेनिखायनो बे दैजिंनि जा आपकामिं ब्लग्स बेखौ आं खोन्दो हिसाबै नोंथांमोननो दिन्थिनो लागोन भिडिअआ जोबोर गोलाव जागोन आरो एरियाखौ कभार खालामजोबनाया पसिबलानो नङा आं 1 घन्टा सम जाबाय बेखौ नायदिंनाया अब्लाबो आं 50%सोल'सो कभार खालामनो हादों अब्लाबो जिखिनि सम दङ बेलासे सम जानोसै बेखिनियाव आं गासै नुथायखौ कभार खालामजोबनो हागोन होननानै आसा थिदों लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम नोंथांमोननि लोगोनो भिडिअखौ शेयार खालाम लोगोसे खोन्दो हिसाबै जिखिनि भिडिअखौ आं आपल'ड खालामगोन बेखौ मोजाङै मोजां नाय लोगोसे जा नायगिरि नोंथांमोना गोदान महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो खावलायबाय लोगोसे बेल नटिफिकेशनखौ अन खालामनानै ला बेबायदि लेटेस्ट आपडेट जा भिडिअ ब्लग्स भिडिअ बेफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो थागोन लोगोसे 27 डिसेम्बराव जा दैजिं फेस्टिभेल्स बेनि गेजेर बाहागोआव आं बे दैजिं फेस्टिभेल्सखौ जा दैजिं फेस्टिभेल्सनि आबुं महर बेखौ लानो फैगोन जुदि नोंथांमोना आंखौ लोगो हमनोब्लाथाय गाहायाव होनाय ससियेल मिडियानि हेफाजाबजों नोंथांमोना मा डेट खालि फैगोन बेखौ लिरना हर आं हानायखिनिखौ नोंथांमोनखौ लोगो हमनो नाजागोन लोगोसे सिनायथि लागोन बेबायदिनो जोङो गोबां खोथा बेवहाय सावरायगोन बिदिब्ला दिनैनि बे गिबि खोन्दोनि बे ब्लग्स भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै